मैया जोंनि मानाव गेदेर एमपि राज्य सभानि एमपि बिस्वजित दैमारिया फेसबुकनि दारैहाय मोनसे मेसेज एबा गावनि लेटार लिरनायखौ जोङो बयबो नुनो मोनदों। दा बे एमपि बिथांनि लिरनायखौ लानानै जोंनि मानसिफ्रा गोबां गोनो गोथो जादों होननानै बयबो बुंसोलायनायखाय आङो बिथां एमपिआ लिरनाय भुल मेसेजनि सम्पर्के आं नोंथांमोननो फोरमायहरनो नागिरदों जे बिथाङा जि बिटिसिआव बिनि एडभान्स कपि हरदों होननाय बेवहाय मा कनस्पिरेसि दं जों बुजिनो हाया। किन्तु बिटिसिआव 100% आं नोंथांमोननो बेखौ बुङो जे बेबायदि कपि जोंनो हरफेराखै आरो आंखौ एबा शिबखौ भुल बुंदों थगायदों होननानै जुदि सानोब्ला बयबो बिटिसिनि बै समनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय आरम्भ खालामनानै बयनावबो बेखौ सोंनो हागोन आरो आसाम गभर्नमेन्ट एबा भारत गभर्नमेन्टआ बबे सर्सनिफ्राय जोंनाव हरामोन बयबो नोंथांमोनहा दिनैनि दिनाव मिथिगौ। RTI खालामनानै बेखौ नायनो हागोन। आं बुजिनो हायाखै जे मानाव गेदेर एमपि बिथाङा बे खोथाखौ मानो बुंदों। निस्सय माबा मोनसे खारन थानो हागौ। भबिष्यतआव मा बुंलांनो नागिरदों जोङो समाव नुलांबाय थागोन। आरो बिथांनि लाइजामाव जि नुदों जे बर' कसारि जे वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ रावबो बर' सुबुङा बेखौ नाङा होननानै बुङाखै। गोदोनिफ्रायनो बे बिटिआर एकर्डनि आगोलनिफ्रायनो बाहेरायाव बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो मोनसे अट'नमास काउन्सिल सेटेलाइट टाइपनिब्लाबो मोनसे अट'नमास काउन्सिल दानांगौ होननाया दिनैनि खोथा नङा। आरो बे बर'फोरनि सेन्टिमेन्टखौनो लानानै मोनसे स्कप मोनसे सम फैनाय लोगो लोगो बिटिआर एकर्ड जाबाय जेब्ला बे बिटिआर एकर्डआव बेखौ सरकारा बर'फोरनि जि ग्रिभान्सेस बे ग्रिभान्सेसखौ मावफुंनो होननानै बेखौ सोनानै होनाय जादों। बर' रावखौ आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बेखौ बिटिआरनि दारैसो जादों बा बे जाबाय होननानै बुङोब्ला बेखौ नंगौ इमिडियेट खामानिया बिटिआर एकर्डआव बेखौ मावफुंनांगौ होननानै बुंनाय जादों। किन्तु एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनांगौ होननाया दानि नङा। कंग्रेस गभर्नमेन्ट हितेश्वर शइकिया मानाव गेदेर बिथाङा जेब्ला चिफ मिनिस्टारमोन बे समनिफ्रायनो जाबोदों आरो बिनि थाखाय बर'फ्रा गोबां धरननि गभर्नमेन्टनिसिम नारसेबनाय खामानि मावबोदों आन्दलनबो खालामदों बेखौ जों मिथिगौ। सेपारेट डाइरेक्टरनि खोथाया गोदान खोथा नङा। बेबो बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आरो बयबो बर'फ्रानो इन्टेलेक्सुयेल्सफ्रा सेपारेट डाइरेक्टरेट नांगौ बेखौ बुंबोबाय थादों। आरो दिनैहाय मोनसे समावहाय गासिबो NDFB जि आर्म स्ट्रागल बेखौ फोजोबनांगौ ओनसोलाव सान्थि लाबोनांगौ आरो बर'फोरनि जि फिसा फिसौ ग्रिभान्सेसफोर दङ दाबि दावाफोर दङ बे दाबि दावाफोरखौबो लाजोबफानानै मोनसे मोजां समस्या समाधान खालामनायनि लामा दिहुननो होननानै बे बिटिआर एकर्डखौ खालामदों जेब्ला बेवहायनो गासैखौबो सोनानै होफानाया मोजां होननानै सरकारा बे खामानिखौ मावदों। गतिके गासिबो मोजाङै मावफुंजानायखौनो जों लुबैयो। किन्तु रं मेसेज जि होबाय जे बे एकर्ड बिटिआर एकर्डनि कपिखौ एडभान्स बिटिसिआव हरदों होननाया आं रायजो राजाफोरनिसिम फिन खेबसे बुंफिनो बियो 100% भुल खोथा। बे रोखोम बिटिसिआव फाथायहराखै आरो फाथायहरोमोनब्ला निस्सय जोङो NDFBनि मानसिफोरजों सावरायगौमोन बेखौ लानानै आरो बर'फोरनि गेजेराव बिभिन्न जाति गस्थि बर' साहित्य सभा आबोब जास्टिस फराम बा दुलाराय बर' फरायसा आफाद साख्रिआवला आफाद हारिमु आफाद गासिबजोंबो जोङो सावरायलायनानै मा रोखोम खालामहोनाया मोजां बेखौ जोङो सुबिदासो लागौमोन। किन्तु बे सुबिदानिफ्राय बयबो बर' हारियानो बन्सित जादों। स्वयं जायफ्रा बे एकर्डआव साइन खालामदों बिथांमोनहा गोबाङानो
माने बिनि कपिखौ नुवाखै आरो जयै सावरायनो मोनाखै होननानैसो जों मिथिगौ। बिटिआर जि नाम सोलायनाय बे नाम सोलायनायनि सायावसो बुंदों जे मानाव गेदेर सासे मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया प्रेसआव बुंनानै होदों जे बिटिसिनि जायगायाव बिटिआर लिरनाय जासिगोन आरो बेखौ गभर्नरा एप्रुभ खालामबाय। आं रायजो राजाफोरनिसिम बेखौसो फोरमायनो लुबैदों जे बिटिसिआ संबिधानाव अलरेडि इनसार्टेड हाबनानै दं आरो संबिधानाव नोङो मोनसे कमा सोनांगौब्लाबो कमा उथायनांगौब्लाबो पार्लियामेन्टआव बिल लाबोनानै बेखौ पास खालामनांगौ जायो। बिटिसिखौ कनस्टिटिउसनाव संबिधानाव सोनो थाखाय पार्लियामेन्टआव बेखौ बिल लाबोदों आरो कनस्टिटिउसनखौनो एमेन्डमेन्ट खालामनानै सोदों। बेवहाय लिरनाय जादों जे बडलेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट henceforth will be known and called as बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल होननानै बुंनाय जादों। दा बेखौ हेमन्त बिश्व शर्माया बुंनायावनो बा गभर्नरा माबा मोनसे फाइल एप्रुभ खालामनायावनो आं साना जे बिटिसिआ बिटिआर जागोन। बेखौ जुदि बिटिआर लिरनांगौब्ला कनस्टिटिउसनाव डेफिनेटलि एमेन्डमेन्ट लाबोनांगोन आरो बे बिलखौ लाबोनाया गिदिर खोथाबो नङा, बेयो फिसा मोनसे इस्यु। बेखायनो भारत सरकारा बेखौ पार्लियामेन्टआव प्लेस खालामनानै उइदाउट डिसकासन, बे नाम सोलायनायनिसो खोथा, उइदाउट डिसकासन बेखौ पास खालामनो हायो। जेरैहाय केलकाताखौ कलकाता खालामनो थाखाय इजिलि खालामनानै लादों, जेरैहाय बम्बेखौ मुम्बाइ खालामफिनदों। थद्रुब जोंनि बिटिसिखौबो बिटिआर खालामनायनि बेलायाव बे रोखोमनो, खिन्थु नाम सोलायनायावनो जोबाखै। जोंनिया जाहैबाय बिटिसिआ जाहैबाय मोनसे 6 शेड्युल मोनसे एरिया, शेड्युल एरिया बियो, ट्राइबेल एरिया आरो बेखायनो 6 शेड्युल कनस्टिटिउसनाव सोनाय जादों। गुबुन गुबुन जायगानि नामफ्रा बे रोखोम कनस्टिटिउसनाव हाबाखै। दा बेखाय बिटिसिनि नामखौ सोलायनांगौब्ला कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामथारनांगोन। प्रबिन बर' बिथाङा बुंदों गावहा बिश्वजित दैमारि एमपि बिथाङा बुंदोंब्ला गावनि बेक्तिगत खोथाखौसो बुंदों, बेखौ सांगठनिक बुङाखै होनना